Second point, दिनै जे रूपम राय सासे बिटिसिनि बाहिरानिफ्राय केन्डिडेटआ सफैबाय प्रमोद बर'आ बिस्वजित सारजों जगाजग लाबाय थादों जाहैदों माबा मोनसे दाम दर सावरायलायबाय थादों जाहैदों रूपम रायनि हेंथायै जोंखौ जयैनो फाइट खालामनांगौ जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमोद बर'आ बिस्वजित सारजों जगाजग लाबाय थादों जाहैदों माबा मोनसे पेकेजनि सावरायलायबाय थादों जाहैदों मा पेकेज इलेक्शननि सिगां मा थफ्ला रायजो राजाफोरखौ लानानै मा बेपार बिपिएफ पार्टीखौ जेबो गाज्रि बुङा बिपिएफ बा बिएलटिनि बे जायगानि उन्नतिनि थाखाय जौगाथिनि थाखाय गासैबो कन्ट्रिबिउशन्स दङ भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय बिपिएफ पार्टीखौ रावबो गाज्रि मोना बावखुंग्रि हमस्टियाव बिपिएफ पार्टीनि केन्डिडेटखौ रावबो पसन्द जायाखै बिनि थाखायनो 10 जनसो निर्दलीय ओंखारदों उदांस्रि नार्जारिखौ 10 जनसो निर्दलीय केन्डिडेटआ सावरायलायनानै बर' बिमानि साहसखौ नुनानै टिएमसि पार्टीनि केन्डिडेटखौ देरहासार खालामनानै बावखुंग्रि हमस्टिनि जौगानाय खामानि मावनो थाखाय उदांस्रि नार्जारिखौ हेफाजाब मदद होनो थाखाय निर्दलीय पार्टीफ्रा ज' सावरायलायदों जाहैदों बेयाव इलेक्सन गेलेनानै जेनग्लिथारनानै बाक्सायाव खालामदों आङो आरो लोगोसे प्रमोद बर' आरो बिस्वजित सार बे सानै गेदेरमाया सावरायलायदों जाहैदों माने प्रमोद बर'आ बिस्वजित सारनो फन हरनानै इलेक्शननि सिगां गिदिर पेकेज माने माबा मोनसे थफ्ला बे थफ्लाया मा जागोन समाजनि थाखाय थफ्ला नङा रायजो राजाफोरनि थाखाय थफ्ला नङा गावनि पार्सनेल थफ्लानि थाखाय सावरायलायदों जाहैदों आं नोंखौ फेजेननो थाखाय आं रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै बारा मिथिं दावथिं खालायला आरो अफिस बानायनानै प्रमोद बर'खौ नेनानै दंमोन जाहैदों इउपिपिएलनि सापर्टारफ्रा नाथाय प्रमोद बर'आ अफिस मेनटेननि रायजो राजाफोरनि बेरायनायनि खरस हराखै जाहैदों जोंनि खोनानो मोननाय मथे बा बिस्वजित सारजोंसो जगाजग लाबाय थादों प्रमोद बर'आ आं नोंनि एगेन्स्टै आं फिल्डआव बेरायला बेबायदि सावरायलायदों जाहैदों प्रमोद बर'आ बेसेबां दुखुनांथावना इउपिपिएल पार्टीनि माखासे केन्डिडेटफ्रा बेफार खालायदों नामा सोरबा केन्डिडेटनि एगेन्स्टआव ओंखारनानै माबा मोनसे पेकेज बिनानै रायजो राजाफोरखौ ओरैनो गोदाव होनाय रायजो राजाफोरखौ गाज्रि मोनजाहोनाय गोनां जायोबा रायजो राजाफ्रा बिपिएफ पार्टीनो बिजेपि पार्टीनो भट होगोन सारेन्डार जा इउपिपिएल पार्टीया सारेन्डार जा सोरबा गेदेमाफोरनि एगेन्स्टै ओंखारनानै माबा मोनसे पेकेज रायलायनाय एडभान्स थफ्ला सावरायलायनाय रायजो राजाफोरखौ दिन्थिनानै थाखा थफ्ला सावरायनाय बे खोनासंथावना नंगौना रायजोफोर हाग्रामा महिलारि सारनि हिन्जावनि एगेन्स्टआव बिजाथि जानो मोनोबा जोबोद थाखा थफ्ला मोनगोन होननानै क'क्राझारावबो बेबायदि जादों जाहैदों आरो उदालगुरियावबो बेबायदि जादों जाहैदों रावबो गेलेनो गोसो गैला जाहैदों इउपिपिएल पार्टीनिफ्राय गबिन्दआथ' सारेन्डार जाखाबाय आं हानाय नङालै रेहनजों होननानै अनेक इउपिपिएल पार्टीनि मानसिफ्रा सावरायलायदों जाहैदों नङालै नङा एसे एगेन्स्ट सिखारोबा माबा मोनसे पेकेज होनो हागौ माबा मोनसे थफ्ला होनो हागौ दिपेन बर' सारा आं दं होननानै बेबायदि ओंखारदों जाहैदों इउपिपिएल पार्टीनि सिनियर जुनियर हानाय नङालै रेहनजों होननानै सावरायलायनाय समाव एगेन्स्ट सिखाराबा बिनि बिरुद्धि सिखाराबा जों बोरै मोनगोन थाखा थफ्लाखौ बेबायदि सावरायलायदों जाहैदों माखासे खोनाग्रा मानसिबो दं जों बेबायदि खोनादों आरोना दा बे बाथ्राया सैथोबा रायजो राजाफोरखौ मानो बिपिएफ पार्टीजों गाज्रि मोनजाहोदों बिजेपिजों मानो गाज्रि मोनजाहोदों गोनां जायोबा बिजेपिनो सापर्ट होगोन नङाबा बिपिएफ पार्टीनो सापर्ट होगोन रायजो राजाफोरखौ लानानै मानो बेफार गेलेनो बा हाग्रामा सारनि हिन्जावनि एगेन्स्टै सिखारोबा थाखा थफ्ला जोबोद गिदिर मोनगोन होननानै बेबायदि सिलायलायदों जाहैदों इउपिपिएल पार्टीनि माखासे मानसिफ्रा बेथ' जोबोद लासिंसिं दा रेहनखौ बुंदों बिटिसिनि डिपुटि चिफ थासेयाव मानो एमएलए सिखारदों प्रमोद बर'खौ मानो बुंनो हायाखै इउपिपिएल पार्टीनि आरो इउपिपिएल पार्टीखौ मोजां मोनग्रा मानो बुंनो हायाखै प्रमोद बर'आ एमसिएलए दं आरो दिल्लीयाव मा दं प्रमोद बर'आथ' गावनि गादिखौ मोनथाम मानो लानो ओंखारदों मानो मोनथाम प्रमोद बर'आ लानो ओंखारदों सिदा सिदि बेयावनो हमनो हायो बेफार नङा होमबा बिस्वजित सारा बुंदों जाहैदों प्रमोद बर' फंबाय आं नोंनो हरोबाथ' ओरैनो लस जागोन आं नांगौबा नोंनि सापर्टारानो जा सोरबा बिपिएफनि सापर्टारानो जा सोरबा बिजेपिनि सापर्टारानो जा नांगौबा आं रायजो राजाफोरनो राननानै होगोन होननानै बुंनो जाहैदों बिस्वजित सारा बेथ' जोबोद बाख्नायथाव प्रमोद बर'नो थाखा थफ्ला सारेन्डार जानायनि थाखा थफ्लाखौ बिस्वजित सारा हरा जाहैदों नांगौबा रायजो राजाफोरनो राननानै होगोन जाहैदों सोरनोबा 500 सोरनोबा 100 सोरनोबा 200
सोरनोबा 1000 बेबायदि राननानै होगोन जाहैदों बिश्वजित सारा खोनासं प्रमद बर'खौ मोजां मोनग्रा आरो प्रमद बर'नि हमस्थिनि जायफोर रायजो राजाफ्रा सोरबा खोनायाखै जानो हागौ प्रमद बर'आ बिश्वजित सारनो फन हरनानै सावरायलायदों जाहैदों इलेक्शननि सिगां आंनो माबा मोनसे पेकेज हरदो एसे गिदिर माने एसे नायथावथाव थफ्ला हर होनना बुंदों जाहैदों बिश्वजित सारखौ एसे नायथावथाव थफ्ला हर होननानै बुंदों जाहैदों आं बारा फिल्डआव बेरायला आङो आंनि अफिसफोरखौ आं मेनटेन खालायला बेबायदि बुंदों जाहैदों अफिस मेनटेन खालामा माने मा रायजो राजाफ्रा गोसो होनांला जायफोर अफिसाव थानाय बिथांमोना अफिस मेनटेन खालायनो हरला होननाय माने मा नोंथांमोनखौ गोसो होनांला होननानै बुंनाय जादों बिनि थाखायनो बिश्वजित सारनाव प्रमद बर'खौ मोजां मोनग्रा इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा बिश्वजित सारनाव डाइरेक्ट फन खालाम होमबानो स्पष्ट बुजिगोन रायजो राजाफोरखौ दिन्थिनानै प्रमद बर'आ बिश्वजित सारनाव माबा मोनसे थफ्ला गिदिर बिदों जाहैदों नाथाय बिश्वजित सारा मोनसेल' फिननाय होदों जाहैदों ओइ फंबाय आं नोंनो हरनो हाला नोंहा दंखायो आं नांगौबा रायजो राजाफोरनो आङो राननानै होगोनलै होननानै बुंदों जाहैदं दा बे आंनि जायगाखौ राजु नार्जारिनो गथायनाय जाबाय एस्ट्रलजार बायदि बुंखानो हाया जोङो नङा होमबा बे गासिबो देरहाजोबगोन होननानै जों बुंनो हाया माने भट होनो हानाय मोन्थाया भटारनि सायाव थायो सोरबादि बिजाथिया हारि हादोर बा जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव बिहोमा होनो हागोन बेखायनो आङो गिबियाव गुबुन हान्जानिफ्राय बिजाथि बेवहाय होनाय नुदों आङो गासैनोबो गिबियावनो आङो बिथांमोननिसिम सिबिनाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोदों दावहायाव सोर देरहायो बियो भटार्सफोरनि सायाव सोनारगोन नाथाय जों भटार्सफोरखौ बेखौनो खावलायखाबाय जे नोंथांमोना सानै हयै गावनि बिजाथिखौ देरहाहरनांगोन ओनसोलनि खाथियाव बिटिसिनि जौगानायनि सायाव हादोरखौ जौगाहोनो थाखाय दा एनालाइसिस होनोब्ला पाब्लिक सापर्ट गैया अर्गानाइजेसन जाबानो जायाथ' नों रेजिस्टार खालामबानो अर्गानाइजेसन जायाथ' नोंहा पाब्लिक एक्टिभिटिस थानांगोन पाब्लिक इनफ्लुयेन्स थानांगोन उदालगुरि बे खेत्रआवनो आङो बेखौ बुंदों इयर ग्रुपआ मेजरिटियानो दाबो आबसुनि माबायाव दङ बेनाराव बेखौ बुंनो सानदों जों सिखार खालामनांगोन बेखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनो नंगौ बिजनियाव जिहेतु बर'नि भट पेटार्न बेबो बुङो जे इयर्डनि इनफ्लुयेन्सआव दाबो बहुत माबा दङ बेखौ अस्कार खालामबा आंहा बुंला गैया खिन्थु आं खालामा खारन आं नुदों रिजाल्टखौ गतिके बेवहायबो जे बिदि एफेक्ट थानाय नङा बेखौ आं साना गतिके बेयो स्ट्रंलि कन्टेस्ट जागोन स्ट्रंलि कन्टेस्ट जागोन दिपेन बर' आरो रिहन दैमारिनि गेजेराव सोर देरहायो बिथांमोननि खोथा बिथांमोननि लिडारशिपनि खोथा खिन्थु गोहोमा कन्टेस्टआ जागोन ओमफ्राय दा थिग बिदिनो तामुलपुरावबो बिदिनो सेम थिं माबोरै सेम थिं जे बै एखे इयर ग्रुपनि फेक्टरा बेयावबो खामानि प्रमद बर'जों थाहैबाय ओमफ्राय बिश्वजितजों पेरेन्ट ग्रुपनि फेक्टरा होगोन माने मिडिल ग्रुपआव बा निउट्रेला डिसाइड खालामगोन जे सोर देरहागोन खिन्थु एज ए होल पेरेन्ट ग्रुपआ निश्चय बिश्वजित दैमारिजों थागोन मेजरिटि आरोखि आं गासिबो होनाखै मेजरिटि इयर ग्रुपआ थागोन प्रमद बर'जों स्वाभाबिक आरो बेखौ होनबालाय जों बुंनो हायो दिनै बे जे जोंनिया क'क्राझार एसटि लरेन्स इस्लारिया मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदों नेहाथारि गाहाय नेहाथारि जाबोदों होमब्ला बै इउथनि भट्सखौ लाइमोनफोरनि भट्सखौ बिथाङाबोथ' मोननाया गोबांनो दङ सेवलि महिलारिनि खोथाखौ थारमाने बिथांनि पलिटिकेल डायलगा एसे एडभान्स जानाया स्वाभाबिक खारन बियो पेरेन्टसनिफ्राय पलिटिकेल माबाखौ नलेज एन्ड एनभाइरनमेन्टखौ मोनबोखादों गतिके माबाया बिनि अपोनेन्टआ बेसे मोनदों आं मिथिया बेकग्राउन्डखौ खिन्थु आं सेवलिनि बेकग्राउन्डखौ मिथिगौ गतिके बिथाङा पलिटिकेल बेकग्राउन्ड दङ देरहानाया बेलेग खोथा मानसि बुंनो हायो बे बेलेग खोथा खिन्थु बे पलिटिकेल टेलेन्टआ दङ माबा होननानै बुंनो सानदों जे लरेन्स इस्लारियाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि महरै बिजोंबो इउथ आरो इउपिपिएलनि माखासे पकेट भटआ थाखाथारगोन बेखायनो बियो माने मोजां बारायनाय जागोन आरो बेहा इउथ ग्रुपनि आरो पेरेन्ट ग्रुपनि खोथा फैया मानो बुङोब्ला बे पलिटिकेल मोनसे जुद्ध जाहैबाय फाइट जाहैबाय बे पलिटिकेल फाइटआ ओरै जादों थांनाय 5 बोसोरनि रेफारेन्सआबो फैबाय थागोन बिसायख'थियाव आरो बे थांनाय 5 बोसोरनि रेफारेन्सखौ लानानैनो बिपि बा आसुरित धरननि 28था बियाबाव देरहासार जानाय सरकार दाफैदों आरो नोंथांनि बुंनायाबो कारेक्ट बे लाइमोन गायखङा आबसुदोल' नंलिया आरो गुबुन लाइमोन
माने ग्रुपबो दंबावो बे मोजाङा दा थांनाय 5 बोसोराव बुंनो लुबैबाबो बुंनो हाया हो गाज्रि फेक्टर दङ दा बे थांनाय 5 बोसोराव जे बड'लेण्ड एरियाखौ एकदम जुरा खालामनाय जादों होननानै बुङोब्ला एकमात्र सिनिटारि जादों इउपिपिएल प्रमद बर'नि राजखान्थि माने मिसुर नङि बेराफारसे माने रेसपन्सिबिलिटिया बियो लानो रोङि दा बैफोरनो जोंनि बड'लेण्ड हालामखौ नस्थ' खालामनाय जादों आरो बिनि थाखायनो थांनाय बिटिसि बिसायख'थि बिथाङा 28 जेनदों आरो दिनै गोबांसा बुंनो नागिरदों जे दा जे बिथाङा एनडिएजों दं गैया गोनो गोथो बेबो बिथांनि माने पलिटिकेल इनमिसियरनि उदाहरन बेयाव मोनसे आरो खोथा फैयो माने व्हाट इज लिडारशिपनिबो खोथा दं बेवहाय लिडारशिपआ माबादि बे सेक्टरा बेलेग दा नैबे प्रमद बर'आ एनडिआव दंना गैया बे मोनसे कुइसन नङा होमबा बिनि एन्सारा मा जों रावबो मिथिया खिन्थु जोङो माखासे महर मोखां नुनानै जों माबा मोनसे साननो हायो बे जाबाय मा जे जों नुदों जे पेपाराव होगासिनो दङ डिक्लारेसन जे जों एनडिआव गैला खिन्थु जों खुनुदिन रिटेन माबानाय नुवाखै होआखै प्रमाण गैया बे प्रमाण गैयैखौ आरो जों प्रमाण मोनबाय जे देखा देखि प्रमद बर'खौ रायजोसभायाव एनडिआनो फाथायदों गतिके दा बिस्रा सिङाव पलिटिकेल मा इन्टेक्ट दङ जों मिथिया हयथ' बिथां रामसाय बुंनाय बादि जे माने माइनरिटि भटखौ मोननो थाखाय बेबो मोनसे टेकनिक जानोबो हागौ बेनो मोनसे नोजोर बेखौ होगासिनो जाहैनो हायो गतिके बेफोर जाबाय मोनसे माने डिप्ल'मेटिक गेम प्लेन दिपेन बर'आ जाबाय सासे इयथ ग्रुपखौ रिप्रेजेन्ट खालामनाय मानसि जों जुदि भटार्सखौ एज ग्रुपआव रानोब्ला एज ए हल आरोखि माबा आइडिय'लजि हिसाबै नङाबाबो किसुमान इयं ब्लाडनि खोथा थायोथ' ओमफ्राय पेरेन्ट ग्रुपनि खोथा थायो दा मेजरिटि पेरेन्ट ग्रुपखौ जोङो हमना लानो हायो रिहन दैमारिनि पक्के दं माखासे इयं ब्लाडआ खिन्थु दिपेन बर'निसिम दङ 30टा बेवहाय ग्रुप जादों बिसोर थिगानो नेम सेक अल आर अर्गानाइजेसन रावहाबो पाब्लिक सापर्ट गैया अर्गानाइजेसन जाबानो जायाथ' नों रेजिस्टार खालामबानो अर्गानाइजेसन जायाथ' नोंहा पाब्लिक एक्टिभिटिस थानांगोन पाब्लिक इनफ्लुयेन्स थानांगोन उदालगुरि बे खेत्रआवनो आङो बेखौ बुंदों इयथ ग्रुपआ मेजरिटियानो दाबो आबसुनि माबायाव दङ बेनाराव बेखौ बुंनो सानदों जों सिखार खालामनांगोन बेखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदों नालाय नंगौ बिजनियाव जिहेतु बर'नि भट पेटार्न बेबो बुङो जे इयथनि इनफ्लुयेन्सआव दाबो बहुत माबा दङ बेखौ अस्कार खालामबा आंहा बुंला गैया खिन्थु आं खालामा खारन आं नुदों रिजाल्टखौ गतिके बेवहायबो जे बिदि एफेक्ट थानाय नङा बेखौ आं साना गतिके बेयो स्ट्रंलि कन्टेस्ट जागोन स्ट्रंलि कन्टेस्ट जागोन दिपेन बर' आरो रिहन दैमारिनि गेजेराव सोर देरहायो बिथांमोननि खोथा बिथांमोननि लिडारशिपनि खोथा खिन्थु गोहोमा कन्टेस्टआ जागोन ओमफ्राय दा थिग बिदिनो तामुलपुरावबो बिदिनो सेम थिं माबोरै सेम थिं जे बै एखे इयथ ग्रुपनि फेक्टरा बेयावबो खामानि प्रमद बर'जों थाहैबाय ओमफ्राय बिस्वजितजों पेरेन्ट ग्रुपनि फेक्टरा होगोन माने मिडिल ग्रुपआव बा निउट्रेला डिसाइड खालामगोन जे सोर देरहागोन खिन्थु एज ए हल पेरेन्ट ग्रुपआ निश्चय बिस्वजित दैमारिजों थागोन मेजरिटि आरोखि आं गासिबो होनाखै मेजरिटि इयथ ग्रुपआ थागोन प्रमद बर'जों स्वाभाबिक आरो बेखौथ' होनबालाय जों बुंनो हायो दिनै बे जे जोंनिया क'क्राझार एसटि लरेन्स इस्लारिया मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदों नेहाथारि गाहाय नेहाथारि जाबोदों होमब्ला बै इउथनि भट्सखौ लाइमोनफोरनि भट्सखौ बिथाङाबोथ' मोननाया गोबांनो दङ बेवहाय मोनसे खोथा दङ मोनसे आरो दा क'क्राझारनि खोथाखौ फैनो बेवहाय जिखुनु खामानियाव गुरु थायो बेवहाय माने बिथाङा दहायनो बुंदों सेवलि महिलारिनि खोथाखौ माने बिथांनि पलिटिकेल डायलगा एसे एडभान्स जानाया स्वाभाबिक खारन बियो पेरेन्टसनिफ्राय पलिटिकेल माबाखौ नलेज एन्ड एनभाइरनमेन्टखौ मोनबोखादों गतिके माबाया बिनि अपोनेन्टआ बेसे मोनदों आं मिथिया बेकग्राउन्डखौ खिन्थु आं सेवलिनि बेकग्राउन्डखौ मिथिगौ गतिके बिथाङा पलिटिकेल बेकग्राउन्ड दङ देरहानाया बेलेग खोथा मानसि बोनो हायो बे बेलेग खोथा खिन्थु बे पलिटिकेल टेलेन्टआ दङ जायनि थाखाय बे पलिटिकेल आरो नोंथांनि खोथाखौनो आङो माबा होननानै बुंनो सानदों जे लरेन्स इस्लारियाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि महरै बिजोंबो इउथ आरो
इउपिपिएलनि माखासे पकेट भटआ थाखाथारगोन दा- बेखायनो बियो माने मोजां बारायनाय जागोन ना आरो ना बेहाय इउथ ग्रुपनि आरो पेरेन्ट ग्रुपनि खोथा फैया मानो बुङोब्ला बे पलिटिकेल मोनसे जुद्ध जाहैबाय फाइट जाहैबाय बे पलिटिकेल फाइटआ ओरै जादों थांनाय 5 बोसोरनि रेफारेन्सआबो फैबाय थागोन बे बिसायख'थियाव आरो बे थांनाय 5 बोसोरनि रेफारेन्सखौ लानानैनो बिपिबा आसुरित धरननि 28था बियाबाव देरहासार जानाय सरकार फैदों आरो नोंथांनि बुंनायाबो कारेक्ट बे लाइमोन गायखङा आबसुदोल' नंलिया आरो गुबुन लाइमोन माने ग्रुपबो दंबावो दा थांनाय 5 बोसोराव बुंनो लुबैबाबो बुंनो हाया हो गाज्रि फेक्टर दङ दा बे थांनाय 5 बोसोराव जे बड'लेण्ड एरियाखौ एकदम जुरा खालामनाय जादों होननानै बुङोब्ला एकमात्र सोरनि थाखाय जादों इउपिपिएल प्रमद बर'नि राजखान्थि माने मिसुर नङि बेराफारसे माने रेसपन्सिबिलिटिया बियो लानो रोङि दा बैफोरनो जोंनि बड'लेण्ड हालामखौ नस्थ' खालामनाय जादों आरो बिनि थाखायनो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिथाङा 28आव जेनदों आरो दिनै गोबांसा बुंनो नागिरदों जे दा जे बिथाङा एनडिएजों दं गैया गोनो गोथो बेबो बिथांनि माने पलिटिकेल इनमिसियरनि उदाहरन बेयाव मोनसे आरो खोथा फैयो माने व्हाट इज लिडारशिपनिबो खोथा दं बेवहाय लिडारशिपआ माबादि बे सेक्टरा बेलेग दा नैबे प्रमद बर'आ एनडिआव दंना गैया बे मोनसे कुइसन नङा होमबा बिनि एन्सारा मा जों रावबो मिथिया खिन्थु जोङो माखासे महर मोखां नुनानै जों माबा मोनसे साननो हायो बे जाबाय मा जे जों नुदों जे पेपाराव होगासिनो दङ डिक्लारेसन जे जों एनडिआव गैला खिन्थु जों खुनुदिन रिटेन माबानाय नुवाखै होआखै प्रमाण गैया बे प्रमाण गैयैखौ आरो जों प्रमाण मोनबाय जे देखा देखि प्रमद बर'खौ राज्यसभायाव एनडिआनो फाथायदों बेथ' गतिके दा बिस्रा सिङाव पलिटिकेल मा इन्टेक्ट दङ जों मिथिया पावार एन्ड फांसन जिनिसा ओरैबादि जे बिटिआरनि समाव माने जितु एक्जिकिउटिभ पावार कन्ट्रल बाय दिसपुर बेनिफ्राय जोंनाव जितु प्रिन्सिपाल सेक्रेटारि थायो बेखौ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बानायदों सिइअ माबा नङा प्रिन्सिपाल सेक्रेटारि नङा बिनिफ्राय बियो दिसपुरनि आन्दाराव बिनिफ्राय इएमफोरनि पावारखौ कन्डन खालामनानै बेखौ सेन्ट्रेलाइज खालामदों दिसपुराव ओमफ्राय दिसपुरनिफ्राय होदों डिसिनो पावारखौ डिसिनो होदों अल स्किमफोरखौ सेंसन खालामनो हायो डिसिआ ओमफ्राय अल एमप्लयिखौ माने जों अफिस सालायनायनि जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ आं स्टेटनि खोथाखौ मिथिया दे सेन्ट्रेलाव अफिसारफोरनि मोनसे एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्ट थायो जायनि सायाव प्रमोशनबो निर्भर खालामो माने सिआर कनफिडेन्शियेल रिपर्ट कारेक्ट थ' बे जिनिसा माने आगोलाव बिटिएडिनि समाव बे जिनिसा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सायावमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिया डिसिफोरनि एसिआरखौ लिरो गतिके डिसिफ्रा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्दाराव कन्ट्रलाव थानो बाध्य खारन सार्भिस रेकर्डनि खोथा दङ फिउचार माबानि प्रभिजननि खोथा दङ जायनि थाखाय बिसोर बाध्य दिनै बे पावारा दिसपुराव थांनाय लोगो लोगो माने आगोलाव मा खालामोमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिखौबो एसिआरखौ सिबा लिरोमोन गतिके बिथाङाबो सिबनि आन्दाराव थानो बाध्य खिन्थु बिटिआरनि समाव दे आर फ्रि फ्रम अल जोंनि इलेक्टेड पार्सननि आन्दारावनो गैया बिसोरो होमबा जोंनि बे काउन्सिलखौ मानो मानिनो बे बुर'क्रेसिया बे जादों अबस्थाया फारसेथिं 16टा डिपार्टमेन्टखौ लानानै थांदों कन्ट्रल बाय दिसपुर बेनिफ्राय जोंनि जिथु अन्थाइ बाला एरिनि रेभिनिउ जों खोनानो मोन्दों अलमस्ट 90 क्रर जायो पार इयार जायखौ लानानै गोदोनि बिटिसि गभर्नमेन्टआ माखासे कन्टिनजेन्सिनि साख्रिखौ सालायोमोन ओमफ्राय बे जिनिसा बिटिआरनि समाव गैया जादों बेफोर माखासे डिमेरिट्स ओमफ्राय नैबे जाबाय बुर'क्रेसिनाबो डेन्जार बाथ्रा आं जिथु माने माबाखौ सार्भिस कन्डाक्टनि सोमोन्दै जिखिनि आं मिथिगौ आरोखि आरो नैखौबो रायज्लायसोनाय खोनानो मोन्दों आङो बे दानि सिएसबि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बे हाग्रामा महिलाया दैदेननाय समावनो बेखौ दङमोन होननानै जों मिथियो सिएसबिआ बेखौ बिटिआर सोरखारनि दिनाव बिथां गेदेमा जोंहा प्रमद बर'नि दैदेननाय समाव बे बिटिआर सोरखारनि समाव बेखौ नाङा होननानै बुंनायावबो हाइकर्टआ उनाव बेनो थानांगौ होननानै राय होफिनबाय बेवहाय बेखायनो बिथांमोनानो लुजार जाबाय 6 मासल' बेखौ सालायनो मोनबाय माने बोसोरब्रै खावसे बोसोरानो बिथांमोना बेखौ मोनासै थाखाय बे उइथिन दा 5 इयार्स ड्रबेक्सनि माबाया बाराद्राय जादों ओमफ्राय जायनि माबायाव रिटार्नाव नैबेवहाय हाग्रामा बिथाङा एडभान्टेजखौ मोन्दों थांनाय एमसिएल इलेक्सनाव सावरायसोलायदों गोबाङा
प्रमद बर' गेदेमा प्रमद बर'खौ बुंदों खाफाल गोनां नाथाय बिथां प्रमद बर'आ बुंफिनदों जे आंहा मावनो हानाय गोहो दं नालाय मानोथो खाफाल नालाय मावनायनि गेजेरजोंनो आं बे लामाखौ मोनलांगासिनो दङ दा थाङै थाङै MLA आवबो देरहायोब्ला बे मोनथामखौ मा खालामगोन मा खालामा बे खोथाखौ रायजोफोरनि गेजेराव सावरायलायनायालाय जागासिनो दङ जों मिथिगौ जों नुबोनाया सोरबा MLA जाब्लाबो EMबो जानाय नुदों जेरै NCL बेयाव आगोलाव बे जाबोदों गबिन्द बसुमतारी नै बिटिआरनि समाव डेपुटि जादों MLAबो जादों दा मोननैयाव जानायखौ जोङो नुबोगासिनो दं नाथाय मोनथामाव जानानै थानो हागोन ना हाया बेखौ जोङो हयथ' दाबो संबिजिदारि माबा दङ बादा दंना गैया बेखौ जों दं बादा दङ जे काउन्सिलनि बेलायाव अट'नमास काउन्सिलनि बेलायावहाय बेयाव स्पेसियेल होनाय गैया नाथाय सासे MLA MP जानोबा बे मोनसे बिबानखौ 6 दानसिमहालागै लाहैनो हागोन बिनि गेजेराव खिन्थु बे मोनसे उद्र खालामनांगोन बे जाहैबाय संबिजिदारि दा होनब्लाथ' बे खोथाखौथ' बिथां प्रमद बर'आबो मिथिथारगौ मिथिथारनाबो बेखौ गेलेदोंबा बिनि गेम प्लेना मा पलिटिकेल गेम प्लेना मा बेखौ दा जोंनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव बिराद सानलायनाय जादों बेखौ मा खालाममारगोन बेबो गोनो गोथो माने बे बारनि बिसायख'थिया बे जोबोद माने नोजोर बोथावना जादों ओरैनोलाय दावराव दावसि बारा गैया गोजोनै थांगोन बायदि मोनदों आं